आङो फैबावबाय दहाय फुङाव फैनाया माने माबा जायाखैमोन आरो दायो आं फैबावबाय नायदो बेबायदि जाथाय थांलाय एसेबां गिदिर थांलाय जुनारमोन नाथाय मा जानानै बिदि जाखो बुंनो हाला हेल्प खालामनांगौनो हनै ओरै खालामदों रायजोफोरा नै बयबो फैनानै नायफैबाय दाथ' बेयाव थिखांनो हाला थैसिगोनसो थिखांनो हाला मेगनाबो गोजा गोजा जाबाय नै नुला ओइ दांबा जेबो जागोन जाया सगोना मालाय सौनो हाया थिखांनो हाला बेयाव मैदेरखौ इसोरनिफ्राय दांना नायनोसै दिनैनो फार्स्ट आयो मैदेरखौ आं दिनैसो दांनो मोनबायलै नै खेनेयाबो मोखोनाबो गोरा गोरा माथो खोमोनाबो गोरा गोरा खोमोनाबो गोरा हाबलायलायगोन मैदेरखौ आं दिनैसो दांनो मोनबायलै मैदेरखौ दिनैसो फार्स्ट दांनो मोनदों मैदेरखौ नों खैबार फैखो खैबार फैखो नायनो दांनाया नङालै खैबार फैखो बेयाव खेबनै खेबसे दोहैबो हायबायबालाय दा आरो खेबनै जाबाय थैसिगोनदांलै थैसिगोनलै बियो ने थालिर होदोंमोन नाथाय जानो हाला আপনার অনুমানত কি হৈছিল ইয়াৰ কোন ने दावाइफोरसो मोनजाबायदां ने खर'आबो डेन्जार गोदोर गोदोर नै खर'आबो डेन्जार गोदोर गोदोर नै आथिङाबो डेन्जार गोदोर गोदोर नै आथिङाबो डेन्जार गोदोर गोदोर नै नायदो मैदेरखौ आं दिनैसो फार्स्ट खाथियाव माने फैनो हाबाय वाव मैदेरनि खाथियाव दिनै फैनो हाबाय वाव आथिङाव जोयनो आथिंजों जोयनो थांफालायगोन नोंहा आथिंजों जोयनो मेलेमाव थगाबालाय सब जायोना उन्दैयाव दस बोसोरसो जाबाय ने बियो अबस्थाया एसे बेलेग आलादा जागासिनो दङ आरोना ओमफ्राय दायो माबोरै जानानै दङ दायो मैदेराथ' दायो थैनायनि अबस्था बायदियानो जादों आरोना इन्जेकसन होबायनो होनायालाय मानि थाखाय मा इन्जेकसन होदों बेखौथ' बुंनो हाला सेलेनबो होबाय सेलेनबो होनाय जादों मा होनो सेलेन फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फैबाय फैनानै जेनेका मेडिसिन होनांगौ बिसोरनो आङो मावनायाथ' जाबाय 18-20 बोसोरसो माने केजुवेलाव खाथिनाया ओमफ्राय साकरि जानाया नैबे थांनाय बोसोरनि 2023 नि 10 तारिखआव 9 तारिखआव जों 10 तारिखआव जों डिभिजनाव जइन खालामबाय सरकारजों पारमिसन दङ नामा पारमिसन दंखायो नोंसोरा पारमिसन दंखायो आरो नै बिथांमोनखौ रावबो हमनो हाला सरकारजों पारमिसन लाखानायसो ओमफ्राय बिसोरो डिउटि नायनांगोन नै
मा बबे जायगायाव मैदेर थायो बिथिं बेयावथ' बे भुटान इण्डिया बे रिजार्भआव थायोआनो जेराव ओमफ्राय नैबे सेरावनो आरो बेसेबो फुरजा थायो आरो टाइगारफोरालाय टाइगारा बेयाव गैया दे मालाबा फैयो मासे माने ओमफ्राय बिनि जिथु थानो गावनि उपजुक्त जायगा बेनिफ्राय माबाफोर थाया दावरायफोर हारि मै हारि थायो एसेबो गासिबो थायो बेयावहाय मैदेरनिफ्राय गुलिया इनो सारनो जानला मानला मानसिफोरा सोरबाया मानो गावो नै नायलाय गुलि दाउ गग्राया सोरबा गावनायनो नै नोंथांमोना सोरबा गावनायनो ओइला गिनो मोनासै बिनानाव मोना आय गिनो गोनां मैदेरा आं खारसैलै बरिया बिदिनो दोनांगौ सिख्लाफोरा मासे हाल्ला खामोलै सिख्लाफोरा मासे हाल्ला खामजोबो सिख्लाफोरा नोंहालाय मा आदा गादांफोरा नोंनो हामा खामबाय आं बुंनो नङा द्र' जागोन आं मोननै नों मानो हामा खामखोलै आं मोननैखौबो सापर्ट खालामदों दोङो जलिय' मेनेजार नै बिथाङाबो आसाबाबो दोङो बेनिफ्राय हिमालय हिमालय बावगारलायदों हिमालयबो दोङो नै बिथाङाबो आरो बिथिंबो दोङो बिसोर जाबाय बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि मिउजिक दामग्रा बिदिनो खेल जादों आरो मोनसेया जाबाय हरसिंगा डाउन क्लाब मोनसेया जाबाय बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि मा बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि मिउजिकनि टिम आरो जेनेबा बिथाङा हरसिंगा जोंनि बियो टिम आरो बियो जोंबो बिसोरनि आरो जेनेबा आं नोंखौ बोरैबा फेसबुकआव नुदों आं नोंखौ जिखुनु सिंगार रोङो नंगौना नङालै आं नोंखौ फेसबुकआव इउटुबाव नुदों बे गायनाय होननानै नों गायनाय ओइला आं नोंखौ बिराद लुबै हादों रे बेनो होननानै सिंगार बियो बर'लेण्डनि सिंगार बै थाङाबो बैबो आसाबाबो बर'लेण्डनि सिंगार बड'लेण्डनि जेरावबो फुटबल खेलायाव नायनो फैयामोन दिनैसो फैदों मानि थाखाय बे जोंनिब्रा गोमोआ बेखौथ' मिथिदों उदालगुरि नलबारियाव नङा माबायदिलै नोंलाय दिनैसो फार्स्ट टाइमाव फैबाय दिनैसो फार्स्ट टाइम दाना अट'बो दामो जिखुनु प्रग्रामफोराव ओइ माला नोङो मा खालामनो फैदों नों बेयावलाय नंगौना नङालै